Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्माया तामुलपुर जिल्लानि कसुबारियाव सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बयखौबो लैहोर लैहोर फैनो खावलायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। दिनै गिबि सानाव आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा फैनानै माखासे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मख'नो गोनांदि फैगौ 4 मे एबा बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि जोबथा सानाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि खाम्फायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिबार बावदों। बोसोरफ्रोमबो 2 मे खालारखौ रौता दख'रा एबसुआ मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि थैनाय सानखौ बिथांनि आंगो गामि रौता हात्तिगड़आव रुंसारि सान महरै फालिबोबाय थाबोदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो रौता दख'रा एबसुनि आफादगिरि सोम्बा ब्रह्मआ। मुंख्लं खाम्फायाव बिबारखौ बावजिनो सानजा उदालगुरि जथाइ आफादनि आफादगिरि जोंसार दैमारिया। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारीनि खाम्फायाव बिबार बावो। रासिया इउक्रेननि दावहाया 2 दान बारलांबाय नाथाय दासिमबो थाद'नायनि मुं लायाखै। बेबादि समावनो रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिना दावहाखौ दोनथ'नो हागौ होनना खौरां गोसारदों। रासियानि हादरगिरि पुतिना थाबैनो केन्सार बेरामनि सार्जारि खालामनो थांगासिनो। बिथांनि केन्सार सार्जारि खालामनाय समाव रासिया हादरनि गोहोआ रासियानि सिकिउरिटि काउन्सिलनि गाहाय थामहिनबा बारग' इन्टेलिजेन्स एजेन्सि FSB निक'लाइ पेट्रुशेभनि आखायाव थांनो हागौ। क'क्राझारनि सासे गागि आरो दा सेन्टिनेल खौरां बिलाइनि खौरांगिरि आरो बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम्स एस'सिएशननि फोनांजाब नेहाथारि अजित बसुमतारीया प्रेसार स्ट्रक जानानै गुवाहाटीनि एक्सेल केयार हस्पिटालाव ICUआव दंहैयो। खौरांगिरिनि गेजेरजों गेमस्रि दैमारिया बेरफुसार बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुङोदि आं सासे हारिमुखौ मोजां मोनग्रा आइजो आरो इयुनावबो बेफोरबायदिनो हारिमुखौ मोजां मोनलांबाय थागोन। सोरबा बादा होबाबो आरो बिथांमोना सुबुङारि मोन्थाइनि हेंथायैसो खालामगासिनो। सासे बुलि जानांनायखौ बिथांमोना सासे दायनिगिरिजों एखे बेबहार खालामगासिनो। आं बिसाखौ थोंजोङै दाय होनो साना मानोना बिसानि बयबो आंनि हेंथायाव गैया। साब्रै साबा बिबानाव थानायफोराल' आंनि हेंथा मानि थाखाय मोनथिया होनना। बिसानि जाय बिबानाव दङ बिथांमोनानो गावजों गावनो दाङाबाजि। आंनि निमाहा बिलाइखौबो बिसानि साफ्रोमबो सोद्रोमाफोरानो मिथिजोबा आरो लोगोसे फैगौ समाव बिसाया सोरनि सायाव सावरायलायो बिथांमोनखौबो लिंहरनो बिसाखौ खावलायो गेमस्रि दैमारिया। बिथांमोना जुदि आंनि खामानियाव आंनि फांसन गानायफोराव हेंथा होबाय थायोब्ला आयेननि राहा लागोन होनना। शिबसागराव सासे सुबुङा गावनि बिसिखौ बुथारनो नाजानायनि दायाव पुलिसजों खाजायो। पुलिसजों हमजानाय सुबुंखौ अमृत गगৈ होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि समाव अमृत गगैआ गावनि बिसि रिंकु गगैनि गारामाखौ देगारजों हानानै बुथारनो नाजादोंमोन। बे गिख्रंथाव जाथाया शिबसागर जिल्लानि पाथर गामियाव सोमजियो। रिपर्टनि बादिब्ला बिसि रिंकुआ फिसाइ अमृतनि हेंथायै शिबसागर सदर पुलिस थानायाव थांनाय 27 एप्रिलाव FIR थिसनो। अमृत गगैआ जौ लोंना फैनानै गाग्लोबबाय थायो होनना बिसि रिंकु गगैआ अजद होयो। बिनि उनाव पुलिसआ फिसाइ अमृत गगैनो सामोल हरो आरो बिसि रिंकु गगैखौ दा गाग्लोबसै होनना सामोल खालामो। नाथाय दिनै फुङाव रिंकु गगैआ न'नि खामानि मावबाय थानाय समावनो फिसाइ अमृतआ बुथारनो नाजायो। बिसि रिंकुआ खुनुरुखुम खारनो हायो आरो न' खाथिनि गंसे न'खराव खारना थाहैयो आरो उनाव शिबसागर देहा फाहामसालियाव थिसनो। बेराफारसेथिं पुलिसआ फैनानै दायनिगिरि फिसाइ अमृतखौ हमनानै लाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।